agini camu ona sirisi tini cini tipura sani bisile bisini khali khalini bisile ketal tiring bisino palanya faje o nazadu somo Ketal kifil fakya tini nishalo mare kicing tong thong laina tini nishalo bisi ketal kifil fakya tini nishalo mare kicing tong thong laina tini nishalo ting fakya jotur samai ting fakya jotur samai ho ting fakya jotur samai ting fakya jotur samai ting ho ting ting ho ting kono me baimana tole boleni kati walai mana rurani kono me baimana tole boleni kati walai mana साननों तिनी दे जे बिलोनिया साबु सन जे राजरामपारा कोयला फाइमाने बे बाहेरा मा दंहा जे तिनी मेरा बाबिसि कथा माले बेलायनो हामबाय मारियो कोयलानो नर्न स्रांसाति चैनलो जो माहायके जत्तो सारातिफोरा जनो कभारेज खायतों बागै दिनै राजाराम बिलोनिया राजाराम पाराओ आं फाइ सकपायका स्ट्रिं उत्सव नतियै बरक दिनैनि सिमि एडभान्स स्ट्रिं पालायनो हानाय आनो खबरिका आं गामि रेलुआव सेक्रिफाइस रेलुआव आं आथार बुलाव तंमानि आनारो इनभाइटेशन फायगोन आं लगे लगे मा फायका बेलायनो खा तंथगौ थांनाय बिसिनि सिमिनो बरक अ जागा ट्रिं पालायनो चेंगो ताकलाय बिसि बायगे वाइनिं खा सो तिनिनि सालनि सिमिन बरक एडभान्स पालायै खोना बहायनो बरक पालायनाय सालनि पालायनाय बरक इनके सालनि बिसिङो तिनिनि सिमि चेंसारिमानि बरक एकटा पान्डा खलायलायका पान्डा फाय आनो रिंगै नाहारमानि आगोला आं आमसुका तंथका अरनि चिनि बरक ट्रिं नो काहामकि साइमान सुगिया पिया बाताबुक चिनि बरक ट्रिं नो साइमानै बरक चिनि बरक जारा सियां तनेर बहायनो ताबुक साइमांका ताबुक बरक बहायनो तंथलायजाक सिजाक ट्रिं फेस्टिवल पालायमानति जतनो खा फुरजाक ओमाहायकिनो चिनि आमचाइनि अरनि एमडीसी चिनि बरम गोनां एमडीसी देबजित त्रिपुरा बबो तंगो बनो एक्चुअली इनभाइट खायका इनके बनि आगोलो आं मा फायका चिनि आरो वाइटिएफ नि वर्कार बो दङ बेलायनो एक्टिभ मामांनो इनके आरो चिनि ओ राजाराम पारानि प्राइमारि स्कुल नि चिनि एडीसी स्कुल नि नो टीचर दाबो इनचार्ज बो बाहायनो दङ ओ जागा खरकचारन लोकल नि अक्रा चाकरा बो दङ ओ माइकारो नि कामिरं नि अक्रा चाकरा रो फायबैजाक जेराय खनाय जतनो तंथलायजाक फियाबा आने कायसा कक सानामुसुगो नरनि प्रेस मिडिया नरनि बिसिंतै जेटा चिनि सिकली रक जेताबो फेक जानाय मानि रक चावै हरजुक सालदुक रगो जे बाइक रक बेलायनो स्पीड के चालगै जे पार्टी मुरा पार्टी तंमानि सालपतिनो थैमानि चया
मियाफ्रावबो थुयो आबोनि सिगाङावबो खरकटाम थुयो माइके सालपुदिन थुइ दङ आं साना मुजुगो नरनि बिसिंथि जाते जिनि सिकलारक सतर्क ओंना नोंथुं फेक जानाय मानि रक चावै दुइ चाक्का बाय हरदुक सालदुक रगाव माइके स्पिड रक ताचा लयथुं फेक जानाय मानि माने न चाया अबनो टोटली बन्द खाने नोंथुं जाहाते जिनि समाज जिनि सिकलारनि मेरुदण्ड ताइबो कराक ओंगै बासाना नोंथुं जिनि समाज ताइबो कराकके बासाना बागै जोङो मानि हामिया रक जों माया कानाय हामबाय साल दाउ तो 2023 सबाय दङ दै आरो 11 दिना दै गोजाम बिसि थांखा गोताल बिसि फाइ दङ दै गोताल बिसि फाइमाने दिब्रसरना तामा मेसेज दङ आंगमर सानामुसुको गोताल बिसिनो लामसगै जत्त अक्रा चाक्रा साक चालाय रंनो चेराय खनाय रंनो जत्तनो खुलुमो याफोरो गोताल बिसिओ जेबाबे जों जिनि बिसिनो जों 2022 जों जे बेलायखिनो कष्टनि बिसिंथि जों बिसिनो जों लाइखा आगामी 23 नि जराव 2023 नि जराव जाते आम हाइके हामिया जाया आमसुता फाइथुं ताकलाय 2022 नि जिनि रेकर्ड त्रिपुरा रेकर्ड बेलायनो चाया जाते 2023 नि जिनि त्रिपुरानि रेकर्ड जाते काहामुं थुं विशेष गाय जिनि त्रिपुरासा आम चाइरगो जिनि त्रिपुरासारक सालपतिनो थैमा चया बनि बागै जों काहाम ग्रोंके चामुं रगो प्रत्येकटा जागा जों नजरदारि मा खालायनाय एन जिनि जारा क्लाब एनजिओ स्टंनाय रक बरनो बां सानामुजुगो जाते माइके गोबांमा कमिटि रक खावै चामुं हामिया नोंमुं हामिया रंनो मोथांना बागै तमुं हामिया रंनो मोथांना बागै जे कमिटि खालाय जे यापिरि सेलाय माने अमो बेलायखिन चिनिबाय काहाम बुसकांनि सालबो माइके यापिरि सेवै ताइबो कराखै यापिरि सेवै सिनि समाजनो कराक खायतानि जतननो आं कयनाय जे माइके उदुंना बागै हामबाय साले तिनि जे बिलुनिया राजरामबारि एडिसिप्लेस जे तिरिं बिसिकेटाल बा अरो फाइनाल यागलो सिनि त्रिपुरासरनि जे सानामजा आवान थाइर आबरनो नों जायरबो नोंथा आव चाइनायखा बेलायनो मनि कथक हिनि मानो टेस्ट कथनो काहामनो फियाबा चिनि त्रिपुरासरक चिनि कानमुं चुनमुं चामुं रक तेरे तेरे पगनानि चेंखा आं तिनोरो आवान चाइनायखा फियाबा आवान जे सनामानि आबो दाम सासिनाय आबो 10 फानसे टाउन दिनो अंकाय चिनि आवान न सनामना रोंगौ चिनि बरक तो दैसे आवान रक सनामा रक आमसों नायथगले हाइफानो टेस्ट खायका थका आगामी दिनो फोरोंजाखाके ताम रोंया तंनाय बा फोरोंना नांगौ अक्रा चाक्रा रक गामिनि अक्रा चाक्रा रक फोरोंना नांनाय आबोनि बिसिङाव आमचाइ रक लाइरु ब्लाइ रक मानथगिया थालिक ब्लाइबाय खायमाबा अंकाय आबोनि बिसिङाव थालिक ब्लाइबाय तो आसो आवान जासगिया हाइफानो टेस्ट थिं दङ फियाबा ओइ जे सानामथानि किसा चिनि अब दङ फोरोंजानाय रक दंखौ अब न जाते चिनि बर रक अक्रा चाक्रा रक फोरोङै कलांना नोंथुं अब आनि काइसा कयमं अक्रा चाक्रा रकनो विशेष खाय हामबाय